साबधान जा रायजो राजा नोंथांमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धुलामारि होननाय मोनसे गामियाव साहा बागानाव सानै हिनजावसा गथ' लाइमोन गोथै सोलेर मोनदों देखांनो हादों। नंगौ लोगोफोर बे सानै फरायसुलिया बोरै थैखो बे साहा बागानाव बोरै थैनो मोनखो सोरबा बुथारदों ना माबा मोनसे जानानै थैदों बेखौ ओरैबायदि रायजो राजाफोरा सोंनाय बिबुंथि जोङो नुनो मोन्दों खोनानो मोन्दों। दा नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय फुल भिडिअखौ आङो नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। सानै फरायसुलि लाइमोना बे साहा बागानाव बोरै थैनो मोनखो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो बे साहा बागानथिं स्कुलाव माने साहा बागान दङ आरोना थांलाय फैलाय लामाथिं मोनसे स्कुलाव धुलामारि होननाय मोनसे गामियाव क'क्राझारनि। दा क'क्राझाराव ओरैबायदि जों जाथाय खोनाबाय थायो सोरबा बुथार जाजानाय सोरबा किडनेप खालामजानाय ओरैबायदि नुबाय थायो। क'क्राझारनि मानसिफोरा एसे सेफ थाबानो जाबाय। बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायफोरखौ स्कुलफोराव दोनलांनाय लांलाय खालामनायफोरखौ आंनिबा गोनांथिथार उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरोना। कलेजाव गिदिर गिदिरफोराथ' बेलेग बाथ्रा माने एसे सेफ खालामबानो जाबाय। गिदिर होननानै रावबो माने बासिनानै थाया आरोना सोरबा गाज्रि मेगन नोजोरफोरा बिराद नोजोर होगासिनो थायो। दा बेनिखायनो आं बुंदों गावनि बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायखौ सेफ खालामना लाखिब्लानो जाबाय। आरो जोङो नायग्रोना लानोसै आपडेटखौ जोङो नुबाय थायो माने बर'फोरखौबो ओरैबायदि माबायो नैबे थैनाया बर' नङा दे लोगोफोर। दा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन। आं निउसखौ लानानै फैदों। दे बिदिब्ला बयबो गासिबो नायनानै लादो बोरै थैखो। बेखौ बुंनाय बायदिब्लाथ' माने सानै मानसियाथ' ओरैनो थैया। बे सानै लाइमोनाथ' बेबो बेमार आजारथ' बिसोर एखेलगे थैया। बेखौ सोरबा बुथारनानै हाखराव गारनानै दोनदों होननानै बुंदों आरोना कमेन्टनि गेजेरजों। आंनि जाय बाथ्रा बुंनाय नङा बियो जों कमेन्टनि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों नुनो मोन्दों। सानै मानसिया बोरै बेमारजों एखेलगे थैनो साहा बागानाव न' बेखौ माबा मोनसे खालामाखैबा मानसिया बुथाराखैब्ला लोगोफोर नोंथांमोनानो साननानै नाय। आंल' बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोनानो मिथिखागोन। दा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन। दे भिडिअखौ नायग्रोना ला। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना दिनैबो फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर राङापारा आरो रङिया नोंथांमोननि सेराव बेखौनो आं फिन खेब बुंफिननाय जाबाय। थ' थेंक इउ स' माच बेफोरबायदिनो सापर्ट होबाय था आरो भिडिअखौ नायनानै मा कमेन्ट खालामनो गोसो खालामना ला। जोबोद गरम दे लोगोफोर गरमावनो खस्थ' मस्थ' भिडिअ बानायदों। आंनो भिडिअखौ निउस आपडेटखौ शेयार खालामनायनि थाखाय होनाय जाबाय। बिराद खस्थ'यै भिडिअखौ बानायनाय जादों गरमाव। नोंथांमोना लाइक मोनसे खालामना होब्लानो जाबाय दे लोगोफोर। दे नायग्रोना लादो अब्ला भिडिअखौ दे। আমি জনামতে 10টা মানত স্কুলত খবৰ লওঁতে 10টা মানত ইহঁতে তিনিজনী ওলাই আহিছিল। ওলাই অহাত দুজনী চাইকেল ইয়াত ৰাখি হাত ভৰি ধুব যাম বুলি কৈ আহিছিলে। আৰু যেতিয়া আমি এইখিনিতে গোটেইবোৰ বিচাৰিলো কিন্তু আমি কোনো একো নাপালো। নোপোৱাৰ পিছত আমি সন্দেহ হ'ল যে এইটো পুখুৰীত হ'ব লাগে। যেতিয়া আমি পুখুৰীটো আমি কিবা কৰিব বিচাৰিলো তেতিয়া এই বাগানৰ পৰিচালকে ক'লে যে এই পুখুৰীত নাই তহঁতে বেলেগ ফালে যা চাবলৈ বুলি কৈছে। ক'তবা পলাইছে বুলি তেনেকা কৈছে। পুখুৰীৰ মালিকজনৰ নাম কি? পুখুৰী পৰিচালক বেলেগ আছে মালিক বেলেগ আছে। গোলাম মুস্তফা পৰিচালক। ছোৱালী দুজনীয়ে গা ধুবলৈ পুখুৰীত নমাৰ সন্দেহ কৰে নেকি যিহেতু তেওঁলোকৰ চেণ্ডেল বাহিৰত পোৱা চেণ্ডেল বাহিৰত আছে। আমি তেনেকা চাইকেলো বাহিৰত আছে। আমি তেনেকা সন্দেহ নাই। আৰু আমি আৰক্ষীক এইটোৱে ক'ব বিচাৰো যে সঠিক তদন্ত হ'ব লাগিব। আৰু এই বাগানৰ যি পৰিচালক গোলাম মুস্তফা তাৰ লগতে দালাল এজন আহিছিল ইজাহান আলী এই দুজনক উচিত শাস্তি বিহিব লাগিব বুলি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ পৰা দাবী জনাইছো। কেইটামানত নিখোজ হৈছিল কালি? যোৱাকালি নিখোজ হোৱা নাই আজিয়ে 10টা মানত। আজিয়ে 10টা মানত মানে স্কুলত ওলাই আহিছিল? স্কুলৰ পৰা উভতি আহি আছে। স্কুলৰ পৰা আহি আছে। আৰু এই বাগানখন মালিকে চলাওক অন্যথা আমি বেলেগক চলাবলৈ সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ পৰা আমি বাধা দিছো। এইটো পৰিকল্পিত বুলি ভাবে নেকি? এইটো পৰিকল্পিত বুলি আমি ভাবি আছো। কিমান দিন হলে পুখুৰীটো খান্দে? এই পুখুৰীটো তেনেকৈ 4-5 বছৰ হ'ব। আমি বাধাও দিছিলো এই পুখুৰী নাখান্দিবলৈ কিন্তু আমাৰ কথা নমনাকে পুখুৰীটো খান্দিছে। কোনো বাউণ্ডাৰী দিয়া নাই? কোনো বাউণ্ডাৰী নাই, সেফটি নাই। সেফটি নাই।